Hello लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय ओमफ्राय दा नै बैग्रि जानो थांनो नागिरदों लोगोफोरदो आरो धीराजमोनजों धीराज लाहानि खाथियाव बैग्रि गोथाव दोङोनो आरो ओमफ्राय जानो लिंहरदों थांनो नागिरदों बारिथिंगालै जि बोसोराव ओंखारजानो गिबाय आं बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ जोबजासिम आरो जाय जाय नोंथांमोना आंनि चेनेलखौ दासिमहालागै साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोफोर माथिं थांगोन जाबाय आं र' हाग्रा दंसोयो नै हाग्रा बारि थांसै थांजागोन ना थांजाया लामा दंना गैयाथाय माथिं फायखो नै आङो हाग्रा बारि जिबौबो ओंखारो गामि बैग्रि दंफां गाहायाव दं आरो इसोर जिरायनानै आं जागासिनो बैग्रिया बिराद गोथावनो आरो जोबलायलायसिगोननो जि थान लिंहरगासिनो आंखो लामायाबो जि मोजां रावबो गैया गारि गंसे गैयि बिदिबासो मोजां मोनो आङो होंगो दोंगोबाथाय बिराद बायो बिदि गारि खारि जाथारनांगौ लामाया फ्रिनो थिगसे जाखावनांगौ लोगोफोर दिनै बैग्रिखौनो जानाय जायाखै आंथ' बिराद बे बोसोरावहा बै खनानियानो आरो धीराज लाहानि न'आ मोसौ सिद्दाथिं ओइलाय जागासिनो रायखसिफोरा माबा लाइन मारिगोन बायदिसो नुदों माबा ड्राग्स लाग्रा बायदि नुदों नोंसोरखो नंगौ दंफां गत्तो मिनिदो माखौबा रायलायखुमादो नै बिसोरखो ड्राग्स सोबग्रा माबाग्रा बायदि नुदों गोथाव नंथारा दां नोंनो मोनसे माबाना होनो बासिना होनो नायलाय बैग्रिया ओरैबायदि बालिया गोथाव ओरैबायदि बालिया गोथाव गोथाव नों जानाय नायबासो मिथिगोन होनलाय बैग्रि बिलाथि बायदिसो नंगौना नङा लोगोफोर नै बिसोर आंखौ बैग्रि जानो लिंहरदो बिराद गोथाव होननानै नायनोसै आरो ना लोगोफोर गोथाव नंगौना नङा जानाय नायनोसै दे माबायदि मोनदों बरिया मार ओरैबायदि गोथावखा सोरानो बैग्रिया बालिया डेन्जार गोथाव मार लोगोफोर नै दिनैसो बिराद जानोसै बैग्रिखौनो बे बोसोराव जानाय जायाखै नै लावदुम खोजा थाइख्र' सुरमिला गन्द्राय जि गोथाव नै सिमा गायदां साया फादुरि सुजु जया फादुरि सुजु गोथाव दं ओरैबायदि जानो हाखासिगोन बासाव जाखासिगोन बिबो ओरैबायदि बिदि गोथाव जानांगौ आरो लोखि मानो एसां गोथाव सिङाव दङ सिङाव होदो सुनास्लाब सिफ्लिनाया नै ओरैसो जायो बेबायदि बैग्रि मोनजाफेराखैमोनलै लाइफआव रिबनावबो मदाय ओंखारोमोन बेयाव गोदो ओरै जायो बारनि 12थायाव दा मदाय हमना थांदों बाथौ ओमफ्राय माथो जानांगौ चाखाब र' आरो सर्ट भिडिअबो अबेखौ जाग्रोदो अबेखौ दोनथ'दो साइडआव
जानोसै लोगोफोर ओरैबायदि गोथाव बेबायदि बैग्रि मोनजाफेराखैमोन आरोना आंनोलाय फानलुआ लायाव दङ सिङाव दङ नालाय इथिंसो थाराथिंसो होना लादो नै लोगोफोर दुन्दियाखौ इदि जानांगौ अबे थारा गोनां जानांगौ Ale basu mengkong ke. Manis ang godaw Bwigri bilay. Lại không có này đi ra rồi. Làm video mà làm nó tặng tao. Nhìn chứ video tặng này lắm đâu mình nói. Thằng là bây giờ các bạn dàn chơi. Thật với con tay kìa chứ. Ai à? Thế nó. Có này thì được rồi. Cái nó sẽ đến năng. Sốc. Ăn Chỉ đấy cái lề. मज़ा आया और मैं ये जो मज़ा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूँ। Gulung na sensation eh. Di. Là Like ke. sao? Macam lain. Đây là cái phần. Ăn baca. Ada işte suka. Jadi jangan kau ini. Banlu tunjia Bwigri. Guli bé chưa? Nha, Bwigri mak. Mà bà xếp sao bay đi mình nói là được không? Xếp xài đi ra đó là. Nó thầu nói. Thấy không? Xếp sao bay đi. Này là cái xe mặt dây. Xếp mặt dây à? Bà sao đấy bạn? Panduku mana? Modem na, bila kau tu ada. Tha rộng ra, mình được thật. Mwjwmsri, tha này bằng xin Mwjwmsri rồi này. Mau punya, punya. Cái gì là sơ bằng xin Mwjwmsri rồi. Bên này được phải. Ni dah bawa saya ni sini. Ăn Tôi rồi hay nó lên. Cái ra rồi đang này kìa. Đây. Đây, bay đây. Kom nanti video. Ini bidan burza sana video kom ini. Dah, mulai karun ini deh. Mulai gua sebab. Letra. Cái khả năng của mình. Này, bị khơi ra dập cái này ở đây, bây giờ Boro à nam. Mau cái gì? Chả nữa test tìm. Ăn không mà vào đây, nơi. Cái này cũng bọ. Đi đang thao về đằng. Cái gì nơi? Good không? Ayo. Mana tu? Bác lang học khơ, nên nhau lại. Đúng chưa?
Adiba, silang habalin ni bagian. Ripi नुयोलै खावनांगौ सोरबा बारखौ नुयो बारखौ मानसिफोरा बारखौ नुवा होनो नुयो सान्दुं गोसायाव थानांगौ जों नुयो होनदो गोजों दैबायदि Soर साननो हायो साननानै कमेन्टआव खिथाहरदे बेयाव खैथा दं नै मोजां नाय जे बुरजाखा खिन्थु मबाइलाव बिराद एसेल' नुदो आरोना कन्टिनिउ भिडिअ लाबाय थानोसै बार जानायनि जायनि दिनैनिफ्राय लोगोफोर समाय लाबाय आङो भिडिअखौनो लाबोलामोन आङो दाखालि खिनो थांनाय हासुनो थांनाय भिडिअ लाबाय था गुवाहाटीयाव मोसानायनिफ्राय जि बाग्रा जाबायमोन मेंगास्रालामोन गुवाहाटीनि मेगन बायदिया खाराखै दाबो मेंगानाय मोनस्रायाखैमोन दासिमबो थायो नङा आहायाव मोसाना हायनानै अमा बायदि जासिनबाय मोजां जादों नायनो सुखा मानसिफ्रा हाबना उखैफ्लेना थानायनि न'आव जासोबायमोन आङो मालाय बेदर मोनजासोदो बे फिसाला सासेल'खाय अनजासो माला बिथाङा गेजेराव जिरायनाया मार्चआव बार्थडे दङ लिंहरोना लिंहराथाय जोमाया संना दोनखासो आंथ' मिथिखाया बैसागुनियानो थाखायो थांथाबनाय दंखायो मार्चआव बेनाबो मार्चआव आंनियासो सोरांबाव 22आवसो 22 बिथां 31 लास्ट आं माला बोराय जाखो बोरायबाय गावखौनो बिदि जादों सानाखै आं दासो 22 बायदि मोनना लाबाय थायो बोरायबाबो जोङो बारा एसेबां माबा जायाखै साइसआ बोराय साइस 40आवसो जाजोबगोन आं हाबा आंथ' बैसो जानाय मोना गावखौनो गाव उन्दैसिनसो मोनो ना नै मोदाय सोलानाय गोजा मानोथो बैसो जानाय सानना लादों न' लोगोफोर हाबा जाबानो देन हाबा जाबासो जेनेबा आं हाबा जाबाय आं बुरैबाय होननानै बैसो माबाबाय इनिखाय बुजिना जानांसिगौ आरो हाबा जाखांबासो खिन्थु दा बुजिना नंथ'आ हाबा जाखांबासो बुजिना जागोन बुजिना ला नायगिरि नोंथांमोन गोथाव बोग्रिलै आयौ देखायनांगौ देखायखा सिख्ला समावनो बेरायनांगौ बेरायखा जानांगौ समाव जा लोंनांगौ समाव लों हाबा जाखांनानै खालामनाङा आरोना बेरायनांला माबानांला बांद्राय माने होनबाबो बांद्राय गावनि लिमिटखौ बारनाङा आरोना लोंबाबो जाबाबो एसे लिमिटनि एसे खम थानांगौ आरो बांद्राय लिमिटखौ क्रस खालामनाङा खायसे मानसिफ्रा माने लोंनायखौ बांद्राय लोंनाय जानायफोरखौ बेखौ माबादों हा जानो फान्थावदों आयौ माबायदि जायगा दिराज लाहानि न'आव हाबलांनांगौ चाइनानि आयौ माबा रिजर्ट खालामनो मोजां जादोंहाय रिजर्ट खालामदो वाव रिजर्ट खालामदो रिजर्ट धिराज लाहानाव ओंखाम संना जालांलायनोसै लोगोफोर फान्थाव बाथोनदों फान्थाव स्ट्रिदों फान्थाव स्ट्रिखौ दिनैसे देफ्रायजोबना जागोन जों नै इसोरनो फान्थाव सि जाग्राफोरा इसोर साथामानो फान्थाव स्ट्रिखौ खोरदैखौ हानना लांगोन दे आं दायो न'आव लाना थांगोन खोरदै दोंसै बिसानाव नै मालाय बिसा न'आ जाबाय गोजौ गोगोम आखाइ सुना थांखानोसै माबा खालामदो मा होनो सिकिनि ना सिकिनिनो चटनि ओमफ्राय फान्थावखौ सावदो लाब्राफोरा मोनबाय दिनै मंगलबारसो जेबो जायाना गोथाव जानोसै फान्थाव बाथोन लाब्रा दालि ओंख्रि गोथावनो खाथियाव देखायबाय मानसि नै बेगरखौ गारनांगौ नङाबा गेस्टिक जायो लोगोफोर बेगरखौ गारनानै बिदि हाना जानांगौ ओरैबायदि टेस्टि केक हानोसै दे Happy birthday to me. Happy birthday dear Mwjwmsri
बेंगेना केक मोनजादोंना मोनजायाखै लोगोफोरा नै बेंगेना केक जि मोजां मोनदों हानो केक बायदि मोनबालायदो फान्थावसिखौ हासुबाय साल्लाखौनि फान्थावसिखौ हासुजोब्बाय नोंनि फान्थावस्रिया गैला सेस हाजाबाय गोदो सुनजुदो गोसोथोलायसिमोननो फान्थावस्रिया गोदो जोंजों मार्बल गेलेनो आइला बिदि गोसोथोलायोमोननो लोगोफोर फान्थावस्रिया फान्थावस्रिदो मार्बल गेलेसोयोमोननो मालाय नैबेनो बे फान्थावस्रि बायदि मोसाग्रा मालाय फान्थावा नै इदिसो मोसायो सा मोनोसै आयु फान्थावस्रिया टें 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 हे मोजोमा जावो जानो कमेन्टआव जावो मानो जावो जावनांगौसो बिदिखौसो होनांगौ लोगोफोर जानोसै नै होगासिनो सासेया जा गेजेर ससेनिफ्राय गोसोखांनासो माबा फैलानि बायदि बावहरग्रा बेराम दोङो फैला बायदि बावहरग्रा बेराम गोनांसो मानसिफोरानो जाखां भिडिअ लानो नामायनाया जि गोथाव जाखादो बोरैबा मोनसे मिरामिस ओंखाम ओंख्रि जानो देखायबो